everyone, खुलुमबाय बयखौबो दिनैहाय आं माने गामि जोबथानायाव माने मैगं खाहैनो नागिरदों आरो लोगोसे नोंथांमोननोबो आंनि गामिखौ देखायलांनो नागिरदों आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै जोंनि गामिनि प्राइमारि स्कुल जोंनि गामिया बोरै मोनखो नालांबाय था लोगोफोर गेट माद्रिजोबो मालाय लोगोफोर जोंनि गामिखौ बोरै नुदों आरो दंबावसो गामिया नायलांबाय थादो नै लोगोफोर जा मोजां मोजां बिबार दोङो लोगोफोर जोंनि गामिया बांद्रायबो गिदिर नङा आरो थेलेबलेबसो एन्ड जोंनि गामिनि नखरा गासैजों 52 जन आरो नखरा लोगोफोर नै नाय जोंनि गामिनि सिनारिखौ जोबोद समायना वाव नोंथांमोना बोरै मोनखो जोंनि गामिखौ नुनानै उदालगुरिनिफ्राय जोंनि गामिखौ मोननांगौबा खोलाहा हायनांगौ आरो लोगोफोर बिराद सान्दुंबो आरो बिथिं थांसै आङो मैगं खानो आं साथाबो लाबोफ्लाङासै गोसोम जाजोबसिगोन आङो थौदो नायलांबाय थादो जोबोद मोनबाय आङो गरमबो मोनबाय सान्दुं लोमजाबाय हाजोआव गाखोनाय बायदि मोनबाय आङो हाजोनि बायदि लोगोफोर बे सापात बागानखौनो आं माहाबा फैदों बायदि मोनो आरो लोगोफोर साथाबो लाबोफ्लाङासै आङो दैनियाबो दिगदार जाबाय आंना दासो बाहाय बार मोनदों दुब्लि बारि आरो आथिंखौनो सेन्देल गाननानै थाबायनो हाया सोंबाय सेन्देलखौनो नै दानियाबो आखाइयाव लाबाय जों फाइनालि बेसर बारिखौ सफायबाय नै लोगोफोर बेयो फ्रेस दावबायफैयो मैगं
लोगोफोर नैबे आबौआ बेचारा आबैबो गैला थैबाय ओंखायनो हारसिंनो मैगं खानांदों हारसिंनो खाना जानांदों आरो 콩든지 매공 푸는데 दे फुदो बेचारा आबौआ अन्थाव आबौनो खाबायनो लोगोफोर आङो ना बेसर मैगंखौ जोबोद गोथाव मोनो आंनि फेभरेट एन्ड आं दायो खानोसै लोगोफोर आं बेसां मोनबाय दंखायो लोगोफोर नै बे बिबो जाहाबै जि गैजो मोनखाबाय जि गैजो मोनखाबाय नै फ्लावर बायदि नुदोंना लोगोफोर दायो जोङो थांसै आरो जि सान्दुंबो ओमफ्रायो जि गैजोदों आरोना बेसर मैगङा आं जि मेंबायना आंनि इनार्जियानो थांजोब्बाय बिराद सान्दुं आरो बिराद गोजानमोन मेंजोब्बाय आरो लोगोफोर मेंजोब्बाय आङो दसे जिरायबाय आङो लामायावनो बारबो हायाखै Guys, bisa download saya next video lagi mungkin dan bye bye.